बर'नि बुंथिना दा लोब हाबनायखौ नुनो मोननाय दिनै चिरां जिल्लानि बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव अदालगुरिनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगावसिम माने माजबाटनिफ्राय आरम्भ खालामनानै गसाइगाव श्रीरामपुरसिम बिटिसि ओनसोलाव माने इउपिपिएलआदि सरकार सालायनो रोङाखै। बेनि थाखायनो दिनै बिटिसि ओनसोलनि गोबां बिजेपिफ्राबो आरो गोबां इउपिपिएलनि कर्मि लिडारफ्रा जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबगासिनो दं। बे दिनैनि खोथा नङा, आरो हाबबावगोन गोबां हाबबावगोन। दिनै नुनो मोन्दों तामुलपुर जिल्लानि सेक्रेटारि इउपिपिएलनि सेक्रेटारि आगोलाव तामुलपुरनिनो आबसुनि प्रेसिडेन्टमोन नङा गथ'थे जेबो बिथाङाबो खोथा होदों तामुलपुराव 5,000+ इउपिपिएलनि कर्मि आरो बिजेपिनि कर्मिखौ डिसेम्बरनि गेजेराव बिथाङा जोंनि बिपिएफ हान्जायाव बारस्लायहोगोन होननानै खोथा होदों। आरो गाव दिनै सेरेमनिलि दिनै जयनिं लाग्रोबाय। आरो बेबायदिनो प्रबिन दास होननायबो दङ तामुलपुरनि, गोबां मावथिफोरखौ सोनो हागोन होनना बुंदों। बासुगावनिफ्राय क'क्राझार टाउननिफ्राय बिजेपिनि गोबां कर्मिफोर हाबदों। बिजेपिया टटेल 70+ आरो इउपिपिएलना 600+ दिनै जयेन जादों। आरो माखासे कंग्रेसनि दं, कृष्ण मुक्ति संग्रामनि दं, आरो एबिपिनि अखिल भारतीय बिद्यार्थी परिषद बेनिबो दङ। गथ'थे बेयो जाहैबाय इउपिपिएलआ सरकार सालायनो रोङाखै बा रायजोखौ सिबिनो रोङाखै बा खामानि मावनो रोङाखै, बेनो प्रमान। नङाबा दिनै इउपिपिएलनि लिडारशिपआवनो बिटिसिआव सरकार सोलिगासिनो दङ। दिनै बिजेपिफ्राबो सैज' खालामनो हायाखै, जायनि थाखाय बे बिटिसिआव इउपिपिएल बा बिजेपि खालामनानै जेबो लाब गैया। सरकार सालायनो हाया इउपिपिएलआ, बिनि थाखायनो बिजेपिफ्रा गोबां जोंनि बिपिएफ हान्जायाव हाबफैदों। बेखौ जों नुनो मोनबाय दिनै, आरो हाबबावगोन। गोबां प्रग्राम दंबावो। फैगौ 30 नभेम्बराव जोंहा CWC मिटिं जागोन। बेहायबो गोबां इउपिपिएलनि लिडार आरो बिजेपिनि लिडारफोर हाबगोन। बेवहाय बेखिनि खोथा इउपिपिएल खालामोमोन, बिथांमोना इउपिपिएल खालामोमोन। एक्स एनडेफनि मानसि बिथांमोना सुक्ति खालामखांबाय। सुक्ति खालामखांनायनि उनाव दिनै निजा सरकार बिथांमोना इउपिपिएलखौ सापर्ट खालामदोंमोन। निजा सरकार थासेयावबो दिनै बिथांमोननि केस उइद्र' जायाखै बा रिहाबिलिटेसन जायाखै बा जेलाव थानायफ्रा दासिमबो सासेबो गवाखै। जायनि बेखौनो बिथांमोना दुखु मोननानै इउपिपिएल खालामनानै जेबो लाब जानाय नङा। बिपिएफआवनो थानानै बिपिएफआनो मोजां, देनां सरकार फैयोबा जोंनि केसफोरखौ उइद्र' खालामथोंसैल' बा जेलाव थानाय एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ बख'नांगौ। बेफोरबायदि माखासे बिथांमोना बुंदों। जों सरकार फैयोब्ला आं नाजागोन, आरो जोंहा साहस दं। जेलावनो था बा केसआनो जा बेखौ उइद्र' खालामगोन। बिहार मेरेंग्राया नोंथांमोनखौ खर' गैयै खांख्राइजों रुजुगासिनो दं, मा बुङो? सोरबाया माबा बुंदों होननानै आं बिनि एन्सार होनांगौ बे नङा। सार नुनो मोनदों बिजेपिया मोनसे सक्तिशालि दल सेन्ट्रेलावबो आरो स्टेटआवबो, नाथाय बिथांमोननि खुलुमा दिनै मोना हाबफैनो गोनां जादों। नङा, आं बुंदों बिजेपिया मानो बिपिएफआव हाबखो बेखौ आं बेखौनो बुंदों जे इउपिपिएलआ सरकार सालायनो रोङाखै। इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिटिसिआव थानाय माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। जेबो सुबिदाब्ला गोबां खोथा होदोंमोन रायजोफोरनो, जेबो सुबिदा होनो हायाखै। बेफोरनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा इउपिपिएलनि थाखायनो माखासे बिजेपि कर्मिफ्रा बिपिएफआव हाबनो बायद' जादों। लकसभा निर्बाचननि थाखाय माबोरै साखाफारा जादों? लकसभाया मे मासाव जागोन। बिपिएफआ आगोलाव जेरै सिद्धान्त लादों हारसिङै गेलेगोन होननानै बेनो दाबो दं एखे। आरो जोंना प्रिपारेसना बिराद मोजां, जों देरहागोन। थेंक इउ सार।